खुलुमबाय, आं जनालि बर'। नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 14 नभेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आंनि खौरांखौ नोंथांमोना गारां गाज्रि जानायनि जाहोनाव मोजाङै बुजियाबो जानो हागौ। अब्लाबो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे नायलांगोन होनना मिजिंथिबाय। आधार कार्ड आरो पान कार्ड लिंक खालामनायनि समसिमाया बारबाय। गोबां सुबुंफोरानो आधार आरो पेन कार्डखौ लिंक खालामासै, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि पेन कार्डखौ दानना होबाय होनना मिथिना मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला इनकाम टेक्स बिफाना RTIनि फिननायाव हादरनि 11.5 कौटि नोगोरारिफोरनि पान कार्डखौ दानना होबाय होनना मिथिहोदों। मख'जाथावदि आधार आरो पान कार्ड लिंक खालामनायनि जोबथा साना 30 जुनमोन। आगोलनि समाव फ्रियावनो हायोमोन लिंक खालामनो, नाथाय उनाव बिनि थाखाय रां लानाय जादोंमोन। बिनि उनाव समसिमाखौ बारायगोन होनना साननाय जादोंमोन, नाथाय बेबादि जायासै। बिथांमोनहा बुंनाय बायदिब्ला समसिमा जोबनायनि उनावबो 12 कौटि सुबुंफोरा आधार आरो पान कार्डखौ लिंक खालामासै आरो बिनिनो 11.5 कौटिखौ दाननानै होबाय। बिथांमोननि बायदिब्ला गासै 70 कौटि 24 लाख नोगोरारिफोरनियाव पेन कार्ड दङमोन आरो बेनिनो 57 कौटि 25 लाखआ पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामबाय। 2017 मायथाइनि 1 जुलाइनिफ्रायनो लिंक खालामनायखौ जागायजेनदोंमोन। गुबुन फारसे जायफोरा पेन कार्डआ दानजादों बिसोरो बेखौ एक्टिभ खालामफिननोबो हागोन। बिनि थाखाय 1000 रांनि जुरिमानाबो होनांगोन होनना मिथिना मोन्दों। नोंथाङा आधार कार्ड आरो पेन कार्डआ लिंक दंना गैया नायनोब्ला इनकाम टेक्सनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गोरलैयैनो नायनो हागोन। सुबुंफोरनि गेजेराव खोमसि फोथायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। फिन दायनिनि सन्देहआव सासे आइजोनि जिउ खहा। गसाइगावनि तुलसिबिल थानासेनि सहरपुर गामियाव सासे 60 बोसोर बैसोनि आइजोखौ दायनिनि सन्देहआव बुथारनाय जाथाया मैया सोराङाव फैदों। दायनिनि सन्देह खालामना बुथारनाय आइजोनि मुङा मार्सिला मुर्मु होनना मिथिना मोन्दों। दायनिनि सन्देहजों खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया दासिमबो जोबनानै थाङाखै। मार्सिला मुर्मुखौ दायनिनि सन्देहआव खास्रि बिस्रि बुथारग्रा 2 नम्बर फुलकुमारि गामिनि लखन टुडुखौ रायजोफ्रा हमनो हादों। रायजोफोरनि सिगाङाव थांनाय लोखि फुजायावनो आइजोखौ बुथारदोंमोन होनना गावनो सिमान जादों दुथां लखन टुडुआ। उनाव दुथां लखन टुडुखौ रायजोफ्रा पुलिसनि आखायाव गथायनानै होयो। सासे सिख्लाखौ गाननाय जोमनाय गैयि लं-थङै थैना थानाय हालोदाव बोखांनो हादों। बे सावगारियाव नुनाय सिख्लाखौ सोरबा सिनाय मोनि दुथांफोरा गाननाय जोमनाय खुनानै लं-थङै बुथारना हाग्रायाव गारनानै गालांदों। मिथिना मोननाय बायदिब्ला बे बुथारनाय जाथाया नेपाल हादराव जादों। बुथारजानाय सिख्लानि मुङा रिमि राय होनना मिथिना मोननाय जादों। रिमि रायखौ बुथारनाय जाथायखौ नोजोर होनानै जिनाहारि खालामना बुथारनायनि सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा। आरो सोर मानि थाखाय रिमिखौ बेबादि खास्रि बिस्रि बुथारना गालांखो बेखौ दासिमाव मिथिना मोननाय जाथ'वाखै। जाथाय खालामग्रा एबा बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ नेपाल पुलिसा दायो हमनो हाथ'वाखै। दासिमाव दायनिगिरिफोरखौ नागिरगासिनो दङ। सोमोनांथाव खौरां। जों खोनायो सिखाव दाखेटिया धोन सम्पतिखौ लुथियो होनना, नाथाय बे खेबाव सिखाव दाखेटा न'नि धोन सम्पतिखौ लुथियाखै। बे खेबाव गावनि असे फिसाजोआनो बिजामादैजों लोगो नांनानै बिमा बिफानि धोन सम्पतिखौ लुथिदों, जायनि जाहोनाव बिमा बिफाया हालाय हाफाय जानो गोनां जादों। जोंनि आसामनि गुवाहाटि नोगोरमायावनो जादों बिमा बिफाखौ लुथिनाय जाथाया। मदन काटनियारनि असे फिसाजोआनो न'नि 38 लाख रांजों लोगोसे 40 तला सनाखौ खावनानै खारखुमादों। धोन सम्पतिनि लुबैसुलि फिसाजोनि मुङा अंगिरा कैसब। बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाजो अंगिरा कैसबा राजस्थाननि दुलाल कुमार दास मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन। जुलि जानायनि सिगांनो फिसाजोआ गुवाहाटियाव थाफैनो गोसो जाबाय थानायलाय बिफाया ONGC आव साख्रि मावोमोनब्लाबो बिथाङा साख्रिनिफ्राय आजिरा लानानै शिबसागराव थानाय गासैबो धोन सम्पतिखौ फाननानै गुवाहाटियाव थाफैदोंमोन। नाथाय फिसाजोआ जुलि जाखांनायनि उनाव बिमा बिफानि धोन सम्पतिखौ गासैखौबो लुथिदों। बिमाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथाङा SBIनि लकाराव 40 तला सनाजों लोगोसे 38 लाख रां दोनदोंमोन आरो लकारनि साबिखौ न'नि आलमिरायावनो दोनदोंमोन। नाथाय फिसाजोआ
सिखावै लकारनि साबिखौ लानानै SBI आव थानाय सनाजों लोगोसे गासै रांखौ दिहुननानै लांदों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि गीतानगराव थानाय फ्लेटखौबो बन्दकआव दोननानै बेंकनिफ्राय लन लानानै खारदों। बेबादि खालामनानै बिजामादै आरो फिसाजोआ मबाइलखौ सुइच अफ खालामनानै लादों आरो बिसोर बहा दं बिनि सोमोन्दै जेबो मिथिया नखरनिया। न'नि असे फिसाजो आरो बिजामादैयानो बिमा बिफानो जेबो धोन सम्पति गालाङा लासे गासैखौबो बेबादि लुथिनानै लांजोबनायनि थाखाय हालाय हाफाय जानो गोनां जादों बिमा आरो बिफाया, जायनि थाखाय बिमा बिफाया फिसाजो आरो बिजामादैनि हेंथायै पुलिस थानायाव FIRबो होनो गोनां जादों। बिमाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला उन्दैनिफ्रायनो नांनायनि बारा होबोनायनि थाखायनो दिनै बेबादि जाथाया जानो मोन्दों होनना बुङो। तामिलनाडुआव गंसे नखरखौ गाग्लोबदों लख्राया। हाग्रानि मासे लख्रानि हरखाब गाग्लोबनायाव नखरसेनिनो गासै सा 6 सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जादों। तामिलनाडुनि कुन्नुर ब्रुकलेन्ड्स ओनसोलाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव लख्रानि गाग्लोबनाय जाथाया। नीलगिरि बना ओनसोलनिफ्राय ओंखारबोनानै लख्राया नखरसेनि सुबुंफोरखौ गाग्लोबदों। लख्रा गाग्लोबनायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो 6 जन सुबुंफोरखौ गाग्लोबखांना लख्राया 15 घन्टानिबो बारा बायजोआव औवा सिङाव हाबना थादोंमोन। बबेखानि जाथायनि उनाव CCTVआव रेकर्ड जादोंमोन। बे हाबना थानाया नीलगिरि बना ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय लख्राया जना ओनसोलाव हाबनायाव ओनसोल नाङैनो गिखांनाय सोमजिहोदोंमोन। नाथाय उनाव सुबुं थानाय न'निफ्राय हाग्रा फारसे ओंखारलांफिनबाय लख्राया। TK आदिबासीफोरा हाजार बोसोर सिगां आकोल बालाबारियाव आकोलटेकी फोलेरनि गरायखौ फिसिदोंमोन। आकोलटेकी गराया मुलुगनि गोजामसिन गराय फोलेरफोरनि गेजेराव मोनसे फोलेर। जारिमिननि बायदिब्ला गरायनि सोमोन्दै 3000 बोसोर सिगांबो जारिमिनाव मख'नाय दं। आकोलटेकी गरायखौ गोख्रों खारनाय, सोलोगोरा आरो गोहोगोरानि थाखाय बयबो सुबुंफोरा मोजां मोनो। बिनि अनगायैबो बे जातनि गराया गोजौ बारखोनोबो हायो होनना मिथिना मोन्दों। आकोलटेकी गरायखौ सुबुंफोरा मुलुगनि समायनासिन गराय होननानै मानिनानै लायो। बेनि अनगायैबो सुबुंफोरा बे गरायखौ सोरगोफुरिनि ओंखारबोनाय गराय होननानै बुङो। गुबुन गरायनिख्रुइ बांसिन बिगुमानि खोथाखौ मानियो बे गराया। रिपर्टनि बायदिब्ला बे फोलेरनि गराया मुलुगनिफ्राय आथिखालाव लासै खमायलांगासिनो दं होनना मिथिना मोन्दों। मणिपुर आरो नागालेण्ड बर्डारनि साखाथियाव मणिपुर पुलिसआ 88 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय धीराज, 30 बोसोर बैसोनि। जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा, सासे 5 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया गोब्राब बेरामाव गोग्लैनायनि जाहोनाव फाहामथायनि थाखाय बिमा बिफाया रांनि आंखालाव गोग्लैनांदों। बाक्सा जिल्ला तिह'बरमा जौगाखां खोन्दोनि बेन्दोङाव थानाय मुकुलि गामिनि आनन्द रामसियारि आरो कुसुमि रामसियारिनि नैथि फिसाजो 5 बोसोर बैसोनि इलिसा रामसियारिया जोनोमनि 6 दानसोनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैसोनानै दं। नखरा फोरमायनाय बायदिब्ला गोबां रां खरसा खालामनानै फाहामथाय होदोंमोन आरो लोगोसे बे गथ'खौ बेराम नायनो थाखाय जा एसे हा जोम दंमोन बेखौबो फाननानै बेराम नायनाय जादोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम मोजां फारसे फैयासै। दायो इलिसा रामसियारिखौ फाहामथाय होनो थाखाय आरोबाव गोबां रांनि आंखालाव नुजाथिदों। बिमाया फोरमायनाय बायदिब्ला बेराम नायनो थाखाय 30 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। बिनिखायनो इलिसा रामसियारिनि फाहामथायनि थाखाय नोंथांमोना जा एसे हायो एकाउन्ट नाम्बार 412538222063 IFC कड SBI N 0061672 नाम्बाराव हरनो हागोन आरो आबुं मिथिना लानो थाखाय 8011563895 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोंहरनोबो हागोन। दुखुथिया नखरा दानि PTRनि चिफ प्रमद बर'निसिम रांनि अनसुंथाइ होनो खावलायहरदों। दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।